हे लोगोफोर दिनैनि गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालाय बायदि एक्चुअली लोगोफोर आं दिनैहाय बर'नि मोनसे जोबोरैनो मोजां फैनो गोनां मिउजिक भिडिअनि सायावहायनो आपडेटखौ लानानै फैदों स' नोंथांमोना बेनिखायनो जागायनायनिफ्राय भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर। थ' लोगोफोर जोंहा बर'नि मुंदांखा फावखुंग्रि मनालिसा हाज'वारि आरो धोरोम खुंगुर स्वर्गीयारि बिथांमोननि उदां अख्रां मुंनि मोनसे मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर। थ' लोगोफोर जोंहा बे उदां अख्रां मुंनि मोनसे अफिशियेल मिउजिक भिडिअखौहाय आरबि फिल्म प्रडाक्शन चेनेलनि गेजेरजोंहाय नुनो मोनगोन दे लोगोफोर। स' नोंथांमोना भिडिअखौ नायनो थाखाय सोर सोर जोबोरै एक्साइटेड जाना दङ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर। थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै खनसे लाइक खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर। आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव भिडिअखौ गोदानै नायदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव दे लोगोफोर। गोसो सिङाव अननाय रोदोम लांदों लासै लासै बियो बारा जादों गोसो सिङाव अननाय रोदोम लांदों लासै लासै बियो बारा जादों